रायजोफ्रा आखाइ खबब्लानो बे हाबा होनायसै आं होनो हानाय नङा रायजोनि मददजोंसो आं हाबा होगोन दे आखाइ खबनाङा आच्छा आरो बिथांमोना आंनावहाय खावलायफैनाया नैथि दिन जाबाय नैथि दिनैजों दा नैथि दिना बिथांमोना आंजोंहाय गोथारैनो दङ बिथांमोनखौ दिनै हाबा होनाय जासिगोन हाबानि थाखाय जानाय लोंनाय दङ अन्नानै बे हाबाखौ जानायखौ राननानै होदो Abe sada meja cinta merkuru, abe tu खाना पीना बहुत हमारे bahaya itu खाने तुझे abe satu हो गया इसको चिकन siap Jermani masih Japani masih चिकन siap बिथांमोना दुनिया हाबा मोनबाय बिनि थाखायनो जानाय लोंनाय नैबे बिथांमोनानो लाबोदों खरसाबो आं बायाखै जागोनब्रा हाबा होनायनो जाबाय हाबा सिङावथ' फालासिङाव हाबा जायाना जायो हाबा जायो हाबा सिङाव फालासिङाव हाबा जाया माने हाबाया बयबो जाखायो नालाय माने हाबानि नेमखौ मिथियाबो बिसोरो आलादा आलादा गोथारैनो दुदिसिमाव दा एसे बिसना गंसे बिसोरो दिनैहाय उन्दुनो हागोन आरोखि मालायाखौ हाबलामाखै ओरैबायदि जादों इमारजेन्सि बैफोरावसो थांब्रबलायनानै ओरैबायदि आं बे बुस्थुखौ आङो कालेक्सन खालामनानै लाबोदों बेनिखायनो आङो रायजोनि मदद बायदि हाबा होनाय जाबाय आरो जानाय लोंनायखौ बयनोबो रानना होदो दे होबाय जाबाय ना जादो दे रानना होदो थिखंसे हाबा जाखोलै हगारदो जाबाय दे बेनिखायनो आङो खावलायबाय दिनै बिथांमोना आसामनि बर' कालचार हिसाबै हाबा होनाय जाबाय बेनो दिनैनि सुंद' फोरमायना नोंथांमोननि मेगनाव लाबोनाय नैबे फोरमायखौ नोंथांमोननि गेजेरावहाय नैबेखौ दिन्थिनाय जाबाय दे हगारदो दे आं आखाइ लागिर बिथांमोनखौ अनलायना अनजाया होननानै नायगिरदों बेनिखायनो खेंनानै होदो दे दे खेंनानै होदो अनलायगोन माने बर' कालचार हिसाबै हाबा जाबाय आरो अनलायो प्रेम करेगा दोनों ने प्रेम करेगा देखो कल ये जर्मन में देखो अनलायो कल में नहीं देखेगा देखो भैया अनलायो दा साथी हुआ बढ़िया बढ़िया शुक्रिया कुछ अच्छा देखो जर्मन में चला गया आपको छोड़ दिया है ना हमको पकड़ेगा आपको हम अभी पकड़ेगा छोड़ दे अभी जोंखौ बयबो मोनसे इन्टारेस्ट बयबो गोसो जानानै नायनायखौ नैबे सुंद' फोरमायखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुवार गोसो माने आंनि